गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बारग' एनडिबिफ्रा गोख्रों खुद्रिखांदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ मोनैनि गोख्रों अजद। थांनाय 2022 मायथाइसिमावनो गासिबो बारग' एनडिबिफ्रा अनसुंथाइखौ मोननो गोनांमोन, नाथाय दिनैसिमबो मोननो हायैयाव गोबां सोलिनो आरो थांना थानायाव गोब्राब जादों माखासे बारग' एनडिबि बिथांमोना। दासिमबो गोबां बारग' एनडिबिनि सोद्रोमाफ्रा मोननांगौ फिन गावसुंथानि अनसुंथाइखौ मोनफुंनो हायाखै। दिनै क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि खुमगुरियाव बारग' एनडिबिफ्रा ज' जानानै मोनसे खौरां मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेरावनो मोननांगौ फिन गावसुंथानि अनसुंथाइखौ मोनाब्ला बारग' एनडिबिफ्रा बिटिसि सेक्रेटारिनि मोखाङाव आरो जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव सुबुंखान्थिनि राहाजों गोख्रों सोमावसारगोन होनना बुंथिदों। राङापारा दख'रा एबसुनि खुंगा 46थि बोसोरारि जख'न्थाइया मैयानिफ्राय जागायबाय। सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि सिङाव थानाय माइनावस्रि बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै राङापारा दख'रा एबसुनि जख'न्थाइया जागायजेनबाय। जागायजेननाय हाबाफारि बायदियै आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि बेजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लोगो हमलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो समाज दानायाव दिनैनि फरायसाफ्रा माबायदि बाहागो लानांगोन आरो गावखौ माबोरैहाय गोजौ सोलोंथाइ लानो हायो बेनि सायाव बिथं-बिथङै फोरमायथिनानै होलाङो। रैखाथिनि आंखालाव भुगिनांदों माखासे बर' आइजोफ्रा। सासे बर' आइजो अफिसारखौ मावख' सिङावनो सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामदों सिनियर एसआइ दिबाकंकर पटसारिया मावख'गिरिया। गोख्रों अजद होदों भुगिनांनाय बर' आइजोआ। सेक्सुवेल हेरेसमेन्ट होनाय लंफोरखौ गोख्रों आयेननि साजा होनो आइजोआ दाबि खालामदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जाथायाव भुगिनांनाय बर' आइजो अफिसारनो जास्टिस खालामना होगोन ना होआ बेयो मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। रेभान रेड्डीया तेलेंगानानि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लासिगोन। कंग्रेसनि दैदेनगिरि रेभान रेड्डीया दिनै तेलेंगानानि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लासिगोन। बे हाबाफारियाव कंग्रेसनि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लागोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीजों लोगोसे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा रेभान रेड्डीनो गाहाम हामलायथि बावहरदों। क'क्राझाराव पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। मानसि बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार बिधान फुलेनि थागिबि तपन चक्रवर्तीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरि शम्भु कुमारआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ आथिङाव गुलि गावनो गोनां जादों। जोखोम जानांनाय शम्भु कुमारखौ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थांनाय हरनि समाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।